मा आयंआलाय आयं लाफाथि आयं हिनजावा थुरिबारियावसो रुवाथि सोंनो थांनो नागिरदोंमोन आयं नोंनोबो गालांखासै नामा आयं गालांदो बेयावनो हाब माबा बुरिसिन देलायलाय साबसिनसो नुलाय लांबायब्रा सोमखोर बिमा नोंखौलाय नंमारगौ बोरायफोर बुरिफ्रा नोंनि मुंखौ मागोना सोरगोनि अप्सरानि मुं बुरबुसिखौ दोनमाराखै गावखौनो दासो सेंग्रा गोरलै मोनखो ना माखोसै नोंलाय बिहामजो बिजामादै मोननो हामलायनाय फिसाजो फिसाला थालायनानैबो हा गोसोखौ मानोथो बोराय होनानै लानांगौ फालाय ना नङा मोनले दादां नंथारगौ आयं गोसोखौ बोराय होयोब्ला देहाबो बोरायफायो नंखायनो गोसोखौ बोराय होनो नाङा आरो दाजाब देरहरबाव दे आयं बे खुमब्राया हानानै संदो दे आयं मोले दारजां आयं बे दाउला भेराया गोदानानै लाफाथिनो होदो आयं हागोन आयं सोमखोराबो दिनैनो थांफिनसिगोन हस्टेलाव क्लासआ सोलिफिनबाय नामा हा सोरखौथो सोंहैनो फालाय हनै थुरिबारियाव नादेबनि फिसाजोखौ दानो नागिरखायाबा देनां मोनस्लाबलायनाय नङा ए मा खालामदों नादेब माथो उरबुसिसोलाय माबाहाय नै इन्दि फुथोबसो लुगासिनो दं आं थांनाय सिंखावरि बै खामलायखौ बोथ्रोदनानै होनो मादैनो गावनो हैनो हाथारो दे जिरायदो हामानो आथिं लावबोदों माबाहाय आं मावग्रासो खबर लानो फैदोंमोन हा हनै थाग्राजों रायलायदो थाग्राया आंसो बन्दोबस्तखौ आंसो खालामगोन हा दे रायलायदो बेथना संसाराव जा सोलिदों बेनो जागोन नाथाय आङो बेखौ बुंखायो कुकार गेस दंना गैया माइ मिल दै साखोग्रा मेसिन दंना गैया टिभि दंना गैया आरो सेंग्राफोर दंना गैया बेफोर सुबिदाखौ होनो हाब्लासो आं थागोन हाब आदै आंथ' गेसबो लाथ'वाखै आरो एफा बुरजा मानसिनि जानाय जोंनावलाय बहा गेसजों फोमोननो हानोसै आरो जोंलाय गामिनि मानसि जोंनावलाय बहा माइ मिल आरो बहा दै सारखोग्रा मेसिन थानोसै आयौ जेबो गैयै माहाजोनफोरनाव आं थाहैयाखै दस्राफोरखौ सोंहैदो माबाया बिखायानो खावसे थाल्ला गाथारबाय आंहा आयै बोरो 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 फै फाग्ला हंगार मा आखिनाना आगदाना गादों आं अरजाब होफिननि बेनाबाथाय बाराद्रायथार बांद्राय जाथारो बाराबा दा आयं हुआनो खोन्थाहरजागोन आंजों आंहालाय नै बेखौसो सावजानो फैखादों ओइ लाफाथि अन्नानै एसे सावनानै हरदोब्रा आं अननोबो रोङा सावनोबो रोङा आंहा ओंख्रि एरनांगौ न नोंहा नैबे खिथुखौ जादो खुगा बारा जानायनि नाथाय नैबे मोननैखौ हले दाजादे हामानो सावां सावां मुगै सुगै
हेलौ सोंखर नोंथां हाब एफा गोबाव मा जाहाबालै ओजों आमोखिया जोंनाव सोंलागासिनो हाब नंथारलै बियो सिबाय निजिरा खम आमथा गोसोना दं नोंखौ एसे फाक होबावबा अन्थाइ बायदि गोरा जाबावसिगौमोन खोमा देलै दे नोंसिनाबाथाय कल्पनाफ्रानो बहाथो थांनो बर मोननायखाय टाइम पास खालामनो टाउनावनो सोमखोरा दाबो हस्टेलाव फैफिनाखै नामा बिरदाव फैबाय जोंबो दासो लोगो मोनदों हस्टेल गेटआव अन्नानै खोन्थाहैदां केन्टिनाव दं होननानै मा जाहोनो दे आं कफि लोंहोगोन मानसि नाहरनायखौ मिथिया नाहरगोन गावसो खदै गगोन थ'ना बबानि जोम जायगायाव जिरायहैनि थौ सोमखोरा दा नों आंखौ मानो गोसोआव दुखु होबाय थायो होमबा आं नोंखौ मा दुखु होखो नोंहा होमबा एफा गोबाव न'आव थांनानै थाहैनांगौ आदा आं नोंखौ दसे नुवाब्लानो थानो हाला आरो नोंनि थाखायनो आं कलेजखौ बन्द जाजानो बाबाय निजिरा नों आंखौ एसेबां गोथौ गोसोजों मोजां मोनथारबायना नोंनि खोमाया आंनि बिखायाव होननायसै बेसेबां माइ सौनाय बायदि दुबदुब दुबदाब सुग्लिदों बिखायाव दांनानै नायनाय बेसेबां रोहो रोहो खामग्लिदों अन्जु APSC परिखानि थाखाय बिजाथिफोरखौ आरज बिलाइ होनो थाखाय खावलायहरदों आं बे आनजादखौ खेबसे होबावनोसै नामा होबावबानो जाबाय इसोरा अनोबा खेबसे नङा खेबसे जफैगोन आदा आनजादखौ होब्लाथ' आङो पासखौ जाखागोन नाथाय पास जामालाय मा जानो अन्जु दानि दिनाव रां होनो हायाब्ला एपइन्टमेन्टखौ आं बोरै मोननो गैया होननानै जनानै थाबा जानाय नङा आदा गाराया जाब्ला मुलियाबो ओंखारो नों मा बुंनो सानदों अन्जु आं रुवाथिखौ थाफिनसै आदा रुवाथिनि बेथना फोलोमनो थोआ अन्जु आं बेनिखायनो नोंखौ मालायनाव दोननो बाबायमोन नांगौबा आंनो दिन हाजिरा मावनोसै नों बिदि दासान आदा BA पास जालायनानै नों माब्रै मालायनाव दिन हाजिरा मावनो आं नोंखौ मावनो होनो हाया आदा नांगौबा आं जेलाव थागोन बे माहाजोननाव गोबाव सम फैगोन आरो आं रांखौ बिग्रायजोबनानै लाबोगोन अन्जु नोंनि रुवाथि संनायखौ माबा बिहामजो नागिरनाय बादिसो मोनथारबायलै आं खुसिसो मोनदों खुसि मोनाखैलै बिमा नोंनि सानफ्रामबो रुवाथि नागिरनाय खस्थ'खौ नुनानैसो बुंदां मालाय रुवाथिफ्रा मेसेंब्लाथाय न'आव जिरायनो लुगैयो बा फिसाय जनायनि असिलायै सि दाथुमो
सोरबाया सोरबा नायफैगौब्ला सोंफैगौबा लामा नायनानै थायो खायफा खायफा दाहोना रुवाथिया खोथा होलायनाय थाखायो नै आयं नैबे नोमायाव लोंनाय खाबा लांफादो दिनैलाय बहाथो सोंनाय हैनो नागिरदों आयं ह नैबे दावलिगुरियाव बे अखालि दायना दायनि होननानै बिमा बिफा बुथारजानाय गथ'आ बे मावरिया गथ'खौनो सोंहैनायनां ए आदा बेदरखौ जाजोबदो जादो ना नांला मानोथो हरजोबखो आंलाय जादो ए ओंखाम जाबायबो औ आयं मा ओंख्रि जाखोमोन आयं दालि जहल बेदर एवनायसोमोन ए जिरायफैफादो हा मानबा फैदोंमोन आयंआ ए आं ह नैबे आयंखौसो मावग्रा सोंनो फैदोंमोन थायोना थाया थायो आयं थायो थाग्रायाथ' थायो नाथाय आंसो दोननो बाबायमोन आं थाहैगोन आयं आदाया दोननो बाबाबो न'आव थानानैलाय माथो खालामसै नोंनि गोसोसै अनजु बारा सिन्था खालामनांला आयं मेसेङाव दाहोना साथाम रुवाथि सानै लाखायो बारा खस्थ' जानाय नंला माइफोरखौबो मिलावनो हैखायो सौनांखाला खस्थ'आ आंनि थाखाय जेबो नङा आयं नाथाय आयंखौ फंसे खोथासो खावलायनो लुगैदां मा खोथा आयं नाथाय आयंआ बेथनखौ खेबसेयैनो स्र' हरजोबग्रोनांगोन मानोना आदानि खामानिनि थाखाय रां नांगौ जादों दे जागोन बियो आयं नोमायंजों रायलायनानै होगोन आं माबाया आवसावाखौ आइयै मा इसे गोदैलै मा जादों मा चकलेट लेट देम ग' चकलेटनि गोदैफ्रा माथो मोनजानानै गोदै मोनखो होमबालाय नों दहाय आवसावाखौ बुंनाया जेन'ब्ला हाबा जागोदान बिसिया फिसायखौ अननायजों बुंनायसो इसोर लाजियाबो मोज्लि दारजां मोखि देलेलेया नोंखौलाय सोर हाबा लालाबायनोहाय ओइ लाफाथि नों मानो आंनि बिखायाव जौजों गेव गेव सुनाय बायदि खोथाजों सुयोब्रा नों जुदि बेबादि आंखौ दुखु होबाय थायोब्ला आं उन्दुग्रा सौरायाव दिन्दां फासि नांनानै थैगोनलै आङो हाबाब मानसि बिलाइ सना खोदैजों मोदैजों दागाबसै सना दागाबसै नोङो मानो आंखौ लाव लाव गोसोथोनांगौलाय आंबा गावखौ आमथा आमथा गोसोथोगोन दे हामबाय दागाबसै आंबो नोंखौ जंखायदोंसो आंबो नोंखौ सिरि सिरि मोथो मोथो आमथा आमथा मोजां मोनखायो देलै बिदिबालाय खेबसे ओहाय मा सोरबा फैसनगोन आं मिथियालै आं मिथिया
नोंसोर मा रायलायदोंलै हा गोसथोलायनोबा मोजाङै गोसथो सैमा हरलायनो हायाबा मुस्किल दं मा जाबावनोब्रा बे मोगथांजोंलाय बेनावबा मा दुखु दं गावसोर मिथिसिगौ शिलंआव फरायनो थाहैनायनिफ्रायनो माबा बोरै जाखोथाय ड्राग्सबो सोबग्रा जाबायनो हनै आयं हिन्जाव रुवाथि गोदान लायनाया सफैबाय बहा न' आयं नोंनि गोदान लोगोखौ न'आव लिंलांदो मोजां मोननाया धोनि गोरिब गेदेर उन्दै बासिनो हाया लाभ इज लाइफ नों मानो गावखौनो इसिबां उन्दै साननानै लायो होनबा बिलिफां रंगिना नों मा बुंनो सानदों बेखौ आं गासिबो मोजाङै मिन्थिजोबगौ नों नोंनि बे साननायखौ गोरबो बिखानिफ्राय बोखानानै गार नों आंखौ बिब्दि रावजों दुखु दाहोसै बिलिफां आं मिन्थिगौ बिलिफां बे संसाराव नोंहा नोंनि बिनानाव अनजुनि अनगा रावबो गैया बिलिफां नोंनि अरायनि जिउनि लोगो जानानै नोंखौ सिबिनो गोसोआव थिरां लाबाय नों हास्थायनाय बायदि आंबो हास्थायो रंगिना नाथाय जोंनि गोथार मोजां मोनलायनायाव बबे समाव मा रोखोमनि बारहुंखा बारबोगोन रंगिनाया माथो बे दायनानि फिसा थि गैयै बिलिफांखौ गोसथोयैनो नों खोनायाखै खोनानायालाय खोनाबाय खोनामालाय आंलाय माथो खालामनांगौ हिन्जाव मानसियालाय जानाय नंला माबार गोख्रैनो गुबुन लामा दिहुननांसिगोन खोनासंलाय बै थुरिबारिनि मंगल माहाजोननि फिसाज्लाया इन्जिनियार कर्स फरायनाया जोब्बाय नामानो दा बिफाया मोनोब्ला साख्रि मोनथ'वाब्लाबो हाबाखौ होग्रोनो सानदोंनो बेखौनो रायथिनांगौ जाबाय नामा मालायबा लांगोन ना लाङा फसायगोन ना फसाया बिबा लाङोलै मानो फसाया जानो दाख्लैबा बे जोंनि गामिनि सायरामजोंनो रायलायसो गारदोंनो नै सायरामा आंनो खोन्थाजोबखाबाय हा बिदिब्लालाय माबार थाब खब्रा खब्रि खालामदो जुदि गलाम होनानै नोंसिनि आइ आफाया हथ्रा होननानै गुबुन राहा लायो नों बिब्दि दा बुं बिलिफां आं हागौमानि आइ आफाखौ राजि खालामगोन इंराजियाव मोनसे खोथा दं रंगिना All people honor the rich man, but no one care the poor man. नों गोसो लोरबां खालामनानै दाला बिलिफां आं जेब्लाबो नोंनिनोखा निजिरा बै अबंलावरनि सोरजिनाय हाजो हाला समायना मिथिंगानि महरखौ नायनानै नों मा सानो अननायनि लैथोआव अराय गोजोमनानै थानो गोसो जायो आंबो थौ निजिरा बर'नि बै जारिमिनारि बिलाइसि जाहाथिं बेरायहैनो थौ निजिरा जों बावनो बेरायहैनो थौदो
जों दिनै नोंनि मोदोमाव बे मोजां मोनलायनायनि महरनि नेरसोनखौ दानख'नानै थैस' थांस'नि रादाय खाबाय। ओइ थाग्रा मा डेभिड जोंथ' बेखार मानसिलै जोंखौ सोर सिख्लाया मोजां मोनोब्रा दाबादिनि सिख्लाफ्रालाय माब्रा जेबो नङा है दानि सिख्लाफ्रा गारि मटर थाब्ला ओरै खारफायोलै नङालै थाग्रा जोंखौथ' दुनियानि मानसियानो फाग्ला जग्ला गुन्दा होननानैसो मिथिगौ नंखायनो आं सानदों मा सानदों मोनथिबाय थाग्रा जों जायखिजाया मोजां सिख्ला नुब्लानो बोनानैसो लानांसिगोन बेथ' जोंनि थाखाय मा गोब्राब हाबा हेलौ देबे अ वेलकाम वेलकाम yes ए डेभिड औ नै सोरबा सिख्ला बेखौनो नाजाग्रोनांगौ जाबाय ओके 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 राइट मा जारौ मा मुं नोंना आं नोंखौ जोबोद मोजां मोनबाय आं नोंखौ हाबा खालामगोन सना नों आंजों थौदो मा नंखाय सिख्लाथारा आंखौ सोबाय हगार भाबिफोर
जोंनि सारा बिदिखौ सुखुवा सार जाथाया बोरै बोरैथो जामोन फालाय सार आं हारसिं फैबाय थानायाव जर जुलुम बुंख्रुबनानै मटर साइकेलाव दिखांनानै लांखारनो नागिरदोंमोन सार हा बुंख्रुब खालामनानै माबाफोर खालामबावा नामा सार न' पास सोरमोन बिसोरलाय मुंफोरखौ मोनथियाब्लाबो बे टाउनाव मानसिफोरखौ फां बुंहरलाबाय थाखायो सार बुजिबाय आङो बिथां सौफैसनामोनब्लाथ' थेंक इउ नोंथाङाबो समाव सौफैयामोन थेंक इउ आंखौ बयबो इन्सपेक्टर मोसारि होननानै बयबो मिथिखागौ आं सोमखोर नार्जारि क'क्राझार कलेज बयस हस्टेलावनो थायो हाग्रा बंग्रा गैलिया होननानै मोसा लख्रा गैलिया बे नंलिया मानसिफ्रानो मोसा लख्रानिफ्राय उदखारिसिन जानो हमबाय दिनैनिफ्राय नों हारसिं दाबेरायसै जोंना सारा नंखायखौ बुङा थिगखौसो बुङो खोनासंनानै ला जुगा थिग नंला थादो गोनां जायोबा पुलिसनि हेफाजाब लानो दाबाव जोंनि पुलिसनि डिउटियानो रायजोखौ मदद होनाय थेंक इउ सार सोमखोर बबे इसोरा नोंखौ बिथिंबो जेतबोआ होनबा इसोरा आंखौ लिंबोआखै आंनि गस्ला जेकेटा नोंनि खेराखौ बोरै गाननो रोंखो होनबा इसोर फैदो आयै बे आंनि कलेजनि लोगोफोर आलासि जानो फैदों ए दे हामदों थां ड्रयिं रुमाव फज'हैथां फैदो आइ अनजु मा आयं नै दै हैथां दे आयं हरनोबो रोंला नोङो ना आं थिनहरनांगौ नोंनो नामा बे सेंग्रा मानसि गोदाना मा मुंगा जारौ अनजु नोंनि रायलायनाया अनजाथावथारलै जारौ खोनासंलाय ओंखाम ओंख्रिफ्रा मोजाङै सं जाब जुबजो जानाय नङा जों हले एवखां सावखांखौसो मोजां मोनोलै नों जेरै नायनो मोजां बिदिनो मोजां संब्लासो जागोनलै जों थांलाबो मा खोनासंबाय थाखो ना सेंग्राफोरजों रायलायनो मोननायखाय खहाबथारदों मिथिखा ओंखाम ओंख्रिया 1 घन्टानि उनावनो मोनजोबनांगौ नङाबा मुस्किल दं आफा आयै नोंसोर बबेहाय दङ दिनै नोंसोर थानायमोनब्ला आं मालायनाव रुवाथि थानांनाय नङामोन बेबादि लाजि फोनांजानाय नङामोन नै माथो गाबखोमागासिनोसो दङलाय नोंलाय मानोलाय गाबबाय बायखोसै मा जादों नोंहालाय ना नोंबो आंनि फिसाजो मन्दिराखौ नुनानै आंनि फिसाजो मन्दिरा बायदि लोगो लानानै आलासि जानो लुबैदों रुवाथिथारानो आंनि फिसाजोजों एसेखौनो रायजानो हाया नोङो सिरि सिरि थादो ओंखाम ओंख्रिफ्रा माबार संदो मालाय दानो जानानै थांफिनोनो बिलिफा मा सानहाबामोन जों बायदि दुखुथियाहा सानहाबनायनि अनगा मा थाबावनो दंगिना
बिलिफां नों मानो गावखौनो हारसिं साननानै लायो होमबा आंबो दंना नोंजों देहा मोदोमा नङाब्लाबो गोसोआ बिलिफां नों मानो आंनि इसेबो खौरां लाया नों मानो जोंनाव इसेबो थांथ्रा नों थांथारैखायनो आं नोंनि खौरां लानो फैदों आंनि खौरांखौथ' नों मानो लाबावनांगौ रंगिना रंगिना नों आंनिफ्राय गोजान थानो नाजादो नों आंखौ अरायनि थाखाय बावगारलांदो बे जोनोमाव आंहा रावबो गैया बिनानावनि अनगायै नों बिब्दि दा बुं बिलिफां आं सहायनो हानाय नङा नों सहायनो हानांसिगोन रंगिना मानोना नोंनि नोमा नोम्फाया नोंखौ आंनो दायनानि फिसा आरो गलाम होननानै हरानो नोंनो सोर खिथाया बिलिफां गामि गंसेनि बाथ्राखौ आं मानो खोनाया रंगिना बिबारा बारोब्ला मोदोमनाया गावनो गाव बारजों उरायखायो आइ आफायालाय बिदिखौ बुंखागोन आं बेखौ खर' साया आं खर' सायो रंगिना नों दिनैनिफ्राय आंनाव दाफैसै रंगिना आरो नों दिनैनिफ्राय आंखौ बावगारलांदो बिलिफां नों बिब्दि दा बुं आं नोंखौ बावनो हाया रंगिना नों बेफोरखौ मा खालामखो रंगिना बे आंनि नोंखौ गोथार मोजां मोननायनि नेरसोन बिलिफां आंनि सोलेरा थैनानै हा जाब्लाबो आंनि जिउमाया नोंखौ बावनो हानाय नङा बिलिफां रंगिना रंगिनाय आं मिथिगौ आइ नों बबेनिफ्राय फैदों नों बिलिफांखौ लोगो हमनायखौ नागारदो आइ मानो आफा बिलिफांखौ मानो नों हिन्जावनि फिसा हिन्जावखौ खांनानै मोजां न'खराव मिलायहरनाया जों बिमा बिफानि धोरोम बेनो जोंनि मावनांगौ हाबा जों नोंखौ थुरिबारिनि मंगल माहाजोननि फिसाज्ला दैथोन इन्जिनियारनो हरनो रादाय खाखाबाय आइ गाबनानै जेबो जाया आइ जों नोंनि मोजांनि थाखायसो बे खामानिखौ मावनो आखायाव लाबाय सेंग्राया मोजां थांगोन जौबो लोङा सिगारेट ओइ जिरख'नाय मा आंनि अननाया थावा नामा नोंखौ बिलिफाङा माबादि अनोमोन नोंखौलाय गुरै बिलिद बिलिद अनथारोमोन ना आंथ' बेबादि अननो रोङा नङा होमबा आं अननो रोङा आं खालि जौ सिगारेटखौल' अननो रोंगौ
जौ लाबावखो फैदो फै ओंगा फैदो उन्दुनो गावबा गाव उन्दु आंहा उन्दुनायजों सोमोन्दो गैया ओंगा हामा दैथुन जिउआव बेबायदि जौ सिगारेटजों दिन थांनो सिरि था सोर नोंलाय आंनि जौ लोंनायखौ होबथाग्रा आंनि बाइकआव गाखोनबा ओइ जारौ फै हायनारि आंजों गाखोनोबा आंना ओइ चुन्दुरि ओइ चुन्दुरि ओइ हिर' गावखौनो गाव बलिउडनि हिर' बायदि मोनो नामा नोंलाय सिख्ला सिखारनाय मोननायखाय नोंसोर माने खनसे नङा खननै बेफोरबायदि आखल दिन्थिदों मानो एदावनो मोजां मोनो नोंसोर नोंथ' नोंखौ जेबो बुङाखै जोंहा नैबे हायनायखौसो जंखायदों फै हायनाय खबरदार बेनि मोदोमाव आखाइ दाहो नोंलाय मानोथो गुबुन सिख्लाखौ आखाइ होखो आयौ खादो जानाय नंला नाय गोनां नोंखौ सानसे समाव आंनि खालामनो हायाबा बिजिरो आंबो आंनि मुंखौ डेभिड नाम लानाय नङा मोनथिबाय निजिरा बेयो सोर जाखो मन्दिरा
हाब अरखिथारलै ओइ नों मानो मालायनि गोसोनाय सेंग्राखौ नायनांगौहाय आं नायाखै आब' बिसो नायदों थाद बुरबक सिरथा आंजोंबाथाय उल्था उल्था दा बुंथार हो थां खाब्रै साबुथुं दां आरो खोनासं साहाखौ नों लाबोनो मोना दे आब' नों आं थानानै रावखौबो लाइन मारिनो मोना जिरायथ' आं साहा फुदुंनानै लायनि बे खिफुद रुवाथिया जेबो रोंनाय नङा गार नों बे ओंखाम संनायनिफ्राय जेरावबो ओंखारनो मोना जों थाङागौमानि मिन्थिबाय ना लोंदो साहाया हाब माला माला दुमस्लाबखोब्रा साहा दुंनोलाय बेसेबां गोबाव नांगौ गेसजों फुदुंनाय नालाय साहाया गोथाव जाथारदोंथ' दे माबार लों आंहा थांफिननांगौ टाउनाव खामानि दंथारो हाब एफाग्राब हाखु दाखुब्रा लोंस्लाबलायनो हायो सिखारथारदोबो रब्रा साहाया गोथाव जाथारदों बे साले अनजु रुवाथिनि थाखायनो रनजितखौ थाब लेंलांथारनांसिगोन ओरैनोबा हौवाफोरनि मेगना साबसिननिफ्राय थांनोसै होनलाय औ थ' मा जालाबायखो हारियाब थांनोसैबो आलासिखौ लाबोबा लाबोनानै मोनजास्लाबा मोनलोङास्लाबानो जालांजागौमोन आरोलै देनां जाफैदो बुंबायना टाउनाव खामानि दं फै माबार मन्दिरा आइ आलासिखौ देनां लाबोफिनदो दिनै जेबोखौनो मोनजास्लाबलाङाखिसै बाहाय मिस ओइ सोरखौ मिस जालाबायखो आइखौनोलाय हा मा जाबावनो बे गथ'फोरजोंलाय लेखा फरायावथ' गैलिया थाथों मालाय कलेजाव फरायलायनाय सिख्लाफोरखौलाय बहा बादा होनो हानो निजिरा आं गाबोन न'आव थांगोन न'आवलाय मा मोनजानो सोरखौ नायनो थांबाय थानांगौसै आं आइ आफाखौ जोबोद गोसो सानदों आरो अनला ओंख्रि आरो नाफाम बाथोन जानो जोबोद गोसो लुबैसिगारदों आंखौबो लांफा आंबो थांफायो होद जाम्बि दानो गामिनि मानसिफ्रा हिन्जाव लाबोनो दावराव जागोन थार मोजां मोननाय बिदिखौ लाजियो आंथ' लाजिया आंथ' मोजांसो मोनो आं बुजिबाय नों आंखौ थार गोसोजों मोजां मोनाना आं नोंखौ मा रावजों बुजायबावनो नों माने एसेबो बुजियाब्रा समायलायलायनांगौ जाम्बि ना जाम्बि होनबायदां बारा गोबाव थाया आंबो निजिरा नोंखौ दुसु नुबोना आंनि गोसोआ थानाय थादो सना सोमखोर आंखौ खेबसे नाहरबाव
मानोथो गसंबाय थाखो आदा फैदो न'आव जिरायफैदो माथो कलेजा बन्द नामा आइ लवार क्लासनि आनजाद होदों बेनिखायनो फैथ'दां फैदो आदा आथिं आखाइ सुस्रा फैदो न' सुदो आदा न' आदा थावला नुग्रो मोना आंनि गोसोआ बे सिख्लाखौल' मानो गोसोखांग्रा जाखो होनबा आदा नामावगौमोन नामा आदा दैखौ ए नांला बिनानाव मा आदा नोंखौ सिनायनो मोनाखिसै बिनानाव नों सोर जाखोमोनलाय ए आं बे न'नि मावग्रा आदा आदाया माखौ सानहाबखो जेबो सानाखै बिनानाव आया खामानि मावनांगौआ नों माथो बावहायसो दाबो मावहैयाखै मानो आं थां मावस्रांहैदो माबार दे मादै नै फिसा बेफोरबायदि रुवाथि थाग्राफोरजों बारा दारायलाय मानहानि जायो दै होफैनायाव सिनायखायसो सोर होनानै सोंदां जेबो नङा आइ बेफोरबायदिजों राव होदावब्ला लाइ मोनो महर गोसा होननानै गावखौनो दा हगारसार गोसोखौ हमथा बे नोंनि फंबायाथ' न'आवबो फैया फैया खौरांफोरबो हरथारला मा जाखोथाय जावलियासो जाबाय गथ'आनो मन्दिरालाय बेबो बिब्दिनोसै सोरखौ सोर मा होनबावनो न'आवनो थाथेरा टाउनाव थांदो आरो मा गाबोनसो फैयोनो दे एसे गोलांदो आफा हारामजानि ए दरबो खेवनानै होनो गियान गैला ओइ दा जुसिजोबगोन आं नोंना नोमा नोमफाया बेबादिनो फोरोंहरखाया दहाय आइ आफाखौ बिदि दा बुं फाब नांगोन
Melidarjang, Melidarjang. मा आयं थां नों माबार ओंखाम जाखांनानै बे दुब्लियाव माइ हानाय दाहोनाफोरनो ओंखाम हैदो थां रुवाथिफ्रा खल सिथ्ला सिबस्रांथोंसै जागोन दे आयं हाब देग्लाय जोंना रुवाथियाव खिथाब्रा मोनबा दाबायदियाव सैमा खिखौनो बरन लाबोला थौद फाग्ला मालाय माहाजोननि फिसालायासो बिजिरोनो दाख्लै टाउननिफ्राय ब्लाउस बायना होफैदोंनो ए बिदिसो होद जिरायदिनोलै हाब सबायजों दाउजों रोनो रोनो जाबोनानै खिनोसो ओंखारगारबायब्रा हैद बहायनो खिखा लांगानोसैलां ओरैनो खिनो ओंखारनायखौ लाखामनाय हुदा गैया आहा हाब खिनानै जि उखैफिनबायसोलै बे फाग्लाफोरनि बाखौ जागारलांसै नामाब्रा आंलाय हैद जाबा जानाय नंलालै हनै जोंना दिनै रुवाथिया खानाय गोसोंसो सालाफ्रा उखैनायानो हालानदां सालाफ्रा सियालफोर बादि खावथं फुथुं जिरायनानै दं हनै हाब मासिखौ जाब्रा मोले दादों दिनलाय माइसा दांनानै एसे लेट जाबोनायाबोलै मा ओंख्रिब्रा सबाय जहलसोलै हाब मैयालाय माथो माजना सबायजों दाउजों संनो होनाब्रा बेखौनो हरथारबाय आंलाय माथो खालामबावनो हाब माथो दाउ दं मोनाब्रा ओंख्रियालाय फाग्लाया गावसोर लामायाव जाबोजोब्बाय नामा मा जाबोलाबायमोनब्रा सानजौनायखाय सिखारस्लाबनो हायाखै नैलै फाग्ला बिगियानो दंमोन फाग्ला दाउआनो सिथार बारथारदोंमोन लामायावनो जाबोथारबाय फाग्लाया अले सालाया जाबोजोबमारदों फाग्लाफ्रा
खालमोनथारमारोरा होसिदोलै होसिदो आइसाला मुलि देरजां मिखिदिलेले है जाखोलै जानो फाग्लाफोर जाखोलै है नोंसोर मा होसो सालाखौ होसो मा ओंख्रि संदों अनजु लाफाजों नाथुरजों ओंख्रि गोबाव संदों आदा नोंथ' ओंखाम ओंख्रिखौ जोबोद गोथाव संनो रोंथारगौ ना आं संनाया थावमा जाया आं जेबोखौनो रोङा अनजु आं नोंखौ जोबोद अननोबो ओंखारसोगारो थारैनो नोंनि महर मुस्रिया जोबोद अन्थाव बाथाव नंगौ अनजु नोंनि महरा थारैनो जोबोद नायबायथावथाव इस आदाया ओरैसो बुंथालाबायथारो जोंफोरबायदि हाब्रुनि बिबारखौलाय सोर नायसनलाबायसै नंगौ अनजु नों फोथाय आंनि गोसो गोरबोआ नोंखौ नुजेननायनिफ्रायनो जिउनि अरायनि लोगो खालामनानै लानो हास्थायो आयंमोनहा खोनाबा गाज्रि मोनगोन आदा गोसोआ थि आरो दिदोम थायोब्ला रावबो बोखानो हाया अनजु वार देयर इज विल देयर इज वे होननाय इंराजियाव मोनसे खोथा दं अनजु लाजियासै नोङो सासे रुवाथिसारानो आंनि बिदाजों लाइन मारिनो बे मावनो जेखौ मोनदोरा बाव अनजुनि जेबो दाय गैया आब' जों जेबो रायलायाखै मोजां गाज्रिनिसो मा मोजां गाज्रि बिलाय बिदि बुंनो लाजियासै मोनदोरा नों माखौ हामाखिसै ओइ लाफाथि मोजाङै होब्रा आदारा देनां जों सानैनि हाबायाव मोनजाबाय खोमा फाग्ला बहाय मानो फैलाबायखो खालि हिन्जावफोरनि खिथि बियो दाना आयं हिन्जावजों नुबा रायजागोन दा बियो रायालाय फाग्लि देनां हाबा होनो होनखादोंना होमबालाय ओइ लाफाथि आं नोंखौ जोबोद खाथियाव मोननो लुबैदोंलै एफाराब खाबदाव हौवा बेलाय फैलै सना एसे खुदुंनि गेदलि फाग्लि दाना न'आवहाय फाग्ला बेफोर खामानिया देनांसो
बहा गोदोखो आदा सोमखोर थांलिया दाव मा निजिरा सोमखोरनि माबाफोर खौरां मोनदों नामा गैयाथ' नोंनोलाय लाइजाम हरबाय बायथाराखै गैया जेबो खौरां हरथाराखै बिब्दिब्ला नों थाथ'दो निजिरा आं लाइब्रेरिसिम थांनोसै दे बिदाव मा अन्नानै एसे खबर लालाय मा निजिरा दिनै माने हारसिङै नोंना हिरियाव बोरै निजिरा नों आंखौ मानो मुगै सोना फै सोना आं नोंखौ सोमखोनिफ्राय आलो गोजोनसिनै जय जय आराम जाहोगोन हगार लामाया आंखौ मानो दिगदार होबाय थायोसो दिगदार बे दिगदारा जेबो नङा आरो बिनिख्रुइ दिगदारसिन जाबावगोन जेब्लासिम नों आंखौ हाबा लानो राजि जाया मुगैयो आङो नों बायदि जौ फाग्ला गुन्दा हौवाखौ नोंनि मुजुनायखौ
सोलास्लिमोसो सना मोनोब्ला नोंखौ खुगाजों खुगा नोंनि गुस्थिखौ सोबख'बाव जोंनि मैहुरनिफ्राय गले गले बहा बारग'नो नोंनि जोरा हगार नों सोबानायखौ बिलिरनायसो नोंनि थाखाखौ आं नुबोगासिनो दं नों बादि मानसिया थांनानै थायोबा समाजा गुबुंले महर लागोन नों बादि मानसिया समाजाव थांनानै थानो समाया नों आंखौ मा खालामनो नोंखौ जिउनि साजा होनाय जासिगोन हेय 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 सानैजों बोरमासो जालायो नोंसोरनि न'खरनि नोंबो लेफे लेफेखौ मोनदों नालाय जोंहा बिगुमै बिनांसो जालायो जिराय न न न न न न लों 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 सार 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 आहा जेबो दाय गैया सार आं जेबो खालामाखै या या डेभिड नों दिनैबो आंनि आखाइनिफ्राय बारग'लांबावबाय नोंखौ आं सानसे नङा सानसे हमगोन कि हमगोन सार नै नोंनि पिस्तला थेंक इउ नोंखौ आं मा रावजों बाख्नायबावनो नोंखौ आं आगोलावबो बुंखादोंमोन जुगा थिग नङा हारसिं हारसिं दाबेराय होननानै जेखियानो जाया मानो जोंना डिउटियानो सुबुं सिबिनाय नोंबो थांदो जोंबो जोंनि डिउटियाव थांनोसै थेंक इउ सार नोंथ' गारां हांखो आरो खौरांखौ गोसोआव लानो हाबाय नङा होमबा दे बेफोर हांखोफोर एवरेन सायख' नोंनि मुङै मा मा नांगौ दाजाबनानै लिरनोसै माथो
निजिरा ए बिटौ माबा खौरां दं नामा? दङ नाथाय खौराङा जोबोद गाज्रि सोमखोरा गावसिनि मेसेंनि रुवाथिजोंसो गोसथोलायबायनो मा सोर बेलाय खाफाल गाज्रि हिनजावालाय? मुङा अनजु नोंनो नामा मेसेंनि रुवाथि अनजुनाया? औ आंनो। सालि आइदि थलि बाजारि आइदि आंखौ मानो मालायनि मोजां मोननायखौ सिख'नो नागिरदों नों? निजिरा बे मा खालामनाय जादों? माथो नों बे सिख्लाखौ मोजां मोनोनो? बुंदों दानो नंगौना नङा? मानो गसिखो खुगाया मानो बबा जाखो? बुजिबाय आं नों सिरि थानाय माने नों बेखौ मोजां मोनो ना? बेफोर मा जादों मानो दावराव दावसि? नुवाखै नोंसाला मोजां हिनजाव सानै गोसो थोग्रासो। सोमखोर बे बाथ्राफ्रा नंमारगौ नामा? मा नों अनजुखौबो नामा? नोंबो सैमा सिखाव लान्जाय सिबोनाया नोंबो सासे? आइदु हाब नांगोन आयं बे आदा सोमखोरखौ बिदि दा बुं आयं। सिरिथा नोंनो आंनि फिसाखौ फरायग्राया नंमारगौ ना सान्दाया बिगुर गैया गलामनि फिसा फिसौआ आखल गैया होननाया? अनजु बेखौ रावबो लाखिनो मोना। मा दावराव-दावसि बेलाय? मा दावराव-दावसि? मा जादों? मा दावराव-दावसि? आरो नोंलाय सोरथो जाखो? जाम्बालाय बेनो नोंनि नोमबाजै जागोना सोमखोरनि गोसो थोनाय टाउननि। देमगौ बेबायदि हिनजावखौ ओंखारलां नों ओंखारलां गोख्रै ओंखारलां। मा खालामनाय जादों बेलाय? नों जेबो मिथियाय नों सिरिथा। आंनि बिबाजैया जोंनि मेसेंनि रुवाथियासो जागोन मिथिबाय दा? नों मा मिजिंजों बे न'आव थाबाय थागोन? थां थां रबार। नायगोन आं माबायदि बिबाजै मोनो। ओइ ब्रादार फंबाय आं बबे लामाजों सौफैगोन आरो सौफैगोन गावखौनो गाव बुजिस'नो हायाखिसै। नों जिंगा दासि आदा आं दं। हामबाय सना बिनानाव गाबनानै जेबो मोना। बेफोर गासिबो आफा इसोरनि रिफिनाय मानसिनि जिउआव सुबुं आरो शत्रुआ अरायबो लोगोसे फैफादों।
हामबायसै सुखुनि उनाव दुखु आरो दुखुनि उनावहाय सुखुआ ओरैनो फैखायो अन्जु दिनै नोंहा रंजानायनिसो दिन मानोना नोंनि जा मिजिं बे मिजिङा फुरा जाबाय नोंनि नाजानायाव नोंनि मदद होनायाव आं दिनै सासे सेल्फ हेल्प अफिसार जाबाय अन्जु बिनानाव नों नोंदानि अफिसार बिबान मोननायाव खुसि दा
सोर बेलाय बेनि सोमखोरा आदा नों बे गरिब न'खराव मानो फैदों बेथन जाखाजोबनानै हौवा थिखानायनि बेथनखौ लांफैफिननो फैयाखैथ' बाथ्राया बिब्दि नङा बिलिफां आं अनजुखौसो हामबाय गोबां नुबोबाय आरो खोनाबोबायबो नोंसोर बादि धोनि मानिनांफोरनि महिमाखौ बेफोर नोंसोर बायदि धोनिफोरनि रनसायनाय नंखाय भावथिनासो प्लिज बिलिफां अन्नानै खोनासंनांगौ दं होननानै आं साना आदा नों सिरिखा नोंहा बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया बिसोर बायदि धोनिफ्रा जोंनि बे गोरिब न'खराव मानो गाफैदों आं मोजाङैनो मिन्थिगौ नैबे 20,000 रांनि चेक अनजु रुवाथि सानैनि बेथनखौ जाखा फोजोबनायनि सुदासल गोख्रै लानानै नोमा नोमफानो है बिलिफां आं नोंनाव चेक लांनो फैयाखै आं अनजुखौसो लांनो फैदों आंनि जिउनि अराय लोगोनि थाखाय अनजु नों नैबे 20,000 रांनि चेकखौ नोंदानो हो आरो बुं आं सोमखोरखौ अरायथि सुस्रांसोनो मोजां मोनो होननानै नों आंनि एसेबां बुजिनो गैयामोन बे नंखाय भावथिना गेलेनाय रावखौनो मानो बुजिनानै लानो हादिया नों अनजु आं सोमखोरखौ आनजाद नायनोसो बेबायदि भावथिना गेलेनाय बुंहरदों आं बुंनाय रावफ्रा थार नङा नोंगौ अनजु अनजु गोमोदों आं बेयाव माबोरै सफैगोन होननानै अनजु सानसे समाव आं नोंदानि बिखानिफ्राय गोजान जानांदोंमोन गोथार मोजां मोननायखौ बजबना बिखायाव दावदाब दोननानै दिनै इसोरा नोंदा आरो आंनि मोजां मोनलायनायखौ नुहुरनानै जोंखौ लोगो मोनलायहोफिनबाय आंबो बे न'आव फैबाय बाजे अनजु नोंनोमोन नामा मन्दिरा औ मा नैबे नोंनि लाइजाम मा लाइजाम डियार मन्दिरा गिबियाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायहरनाय जाबाय लोगोसे आंनि लाइजामखौ गोसो होनानै नायलांदो नोंखौ आं गोसो गोरबोजों मोजां मोनोमोन नाथाय आइ आफानि बोसोनखौ मानिनानै आं दिनैनिफ्राय नोंखौ नागारनाय जाबाय मानोना आइ आफानो दख'ना गाननो रोङै ओंखाम ओंख्रि संनो रोङै हिन्जावखौ नाङानो नों गावखौनो गाव फोसाबना लानो नाजादो एसेनोसै नोंनि लामा ससेनि लोगो आंनि आखलानो आंनि खाफालखौ जानानै लाबाय आइ आफानि अननायाव आं गासिबो हाबा हुखाखौनो रुवाथिफोरनि मावनाय दांनाय जाबोयै जाबोयैनो आं दिनै संनो खावनो गायनो फुनो मावनो दांनो जेबोखौनो रोंला
आं गावनि हारिनि गाननाय जोमनाय गावनि हारिमुखौ नेवसिनानै गुबुन हारिनि ड्रेस गानामोनब्ला आंखौ रन्जितनि बिमा बिफाया आंखौ बिहामजो हिसाबै गनायगौमोन खोमा ना सान्दाया बिगुर गैया गलामि फिसा फिसौफ्रा आखल गैया होननाया नोंसोरनो जाबाय माथो जेराव जायो बावनो खिग्रा लाजियाखिसै नोङो अख्रांनि हाथरखि थुख्लायनो सैमा सिखाव लान्जायसिबो होननाया नंमारगौ दासो बुजिदां मागोना मेसेंनि दैलांनि बेथनखौ लाबोजोबखायाखै बिसोरो बेफोर गासिबो नोंसोर बिदा बिनानावनि दाखायलायखानायमोन खोमा लौलायबाय बाराद्राय दाफोलावसै आं सहायनो हानाय नंला सहायदों सहायनांदों आंनि अनजालि बिनानावनि खाथिरावसो अन्जु अन्जु खोब मोजां सना फिथरखाय नोंनि बिनानावा माबा जाखाफैनाय बेथना सुदै आसले आंनो दानो हरफिन नङाब्ला हरगोन मोनलांगोन मोना जाजों दागि नों रंगिना नोंलाय गां गुनानै बिरनो हायै दाउआ माब्ला गां रज'फिननानै नों मालायखौ फाजानाङायाव न बे सिगाव 25,000 रां लेनाय दङ नों बेखौ लानानै थांदो बे फिसा लेखायावनो 25,000 रां लिरनाय थाबाय मोजां नंमारा बेबायदि फाफिखायनो मागोना बिमा बिफाया दायना होनानै बुथार जामाराखै बिलिफां फिसा सोरबा आंनि आइ आफानि सायाव खुगा खेवब्ला गोरोन्थिनि थाखाय निमाहा फिसा गोरोन्थि नोंसोरबायदि गिदिर दिनै समाजा दिनै जोंखौ जिग' मावरिया खालामनानै गोरलै बिखायाव गानो रोङै गारायनि दाखोन दोनबाय बे गाखांनाय गारायाव संख्रि दासारफै जानानै थांखांनायफोरखौ गाहाम दिनै नों आयंआ फैदों हामदों न नोंसोर जाय थांखिजों आंनि गरिब न'खराव आगान होफैदों लानानै थांदो आं सेगलांनो फैयाखै आं बे अन्जु फिसाखौसो नों फोथाय बिलिफां आं अन्जुखौ मोजां मोनो जिउयै माहामै अन्जुखौ नङाब्ला आं बे बुहुमाव थांना थानो हानाय नङा मा बुंदों नों हत'स्रिया गथ' बे नंखाय रुवाथि थाग्रा गरिब गुन्द्रानि फिसाखौनो आं बिहामजो लांनो नाङा आंनो अन्जु बायदि लेखा रोङै फाथिंग्रि बिहामजोखौ हिन्जावफोरनि खोथाखौ लानानै गोसोआव खिमां दाखासै फिसा नों खुगाल' सिदो आखाइ थाइसेजों मालाबाबो आखाइ खबजायायं थां जेब्लासिम नोंसिनि न'खरा खौसे गोसोजों गोरोबलाया अब्लासिम आं खोथा होनो हाया फैदो फिसा नोंसिनि मोजां मोनलायनाया सैथोब्ला सानसे नोंसोर सानैनि जुलिया जाफुंगोन
गोसो गोरबोनि खोथाखौ खोनानो मोना गोसो थोनायनि अरखौ खोमोरनो हाया जेंसि रथ' जेंसि नों डेभिडखौ नुदों नामा नों डेभिडखौ सिया डेभिडखौ मानो नोंलाय आहा बेजों खोथा दं होमबालाय नों हरै नागिरलायदों आं ओरै नागिरलांसै डेभिड डेभिड रथ' डेभिड दिनै मा गोसो जादों जेबो जायाखै डेभिड आहा नोंजों मोनसे गोनां खामानि दं नों मावनोल' राजि जादो मानि थाखाय राजि जानांगौ जेनेबा बे मिनिनायनि राव नङा दे डेभिड बुजिबाय आं नाथाय बेनि बदलै आंनो मा होनो नों जेखौनो बियो आं बेखौनो होनो राजि जुदि आं नोंखौनो बियोब्ला मानो गंस्रिखो बुं राजि दंना गैया दंब्ला बुंदो मानसि बुथारनायखौथ' आङो मासे थाम्फै बुथारनाय बायदिसो मोनो बेखौ बुथारनायाथ' आंनि थाखाय मासे मोस्रोमखौ बुथारनायसो जेबो नङा नों खामानिखौल' मावग्रोदो डेभिड उनाव जा जानांगौ जागोन अके अन्जु नोंनि साननायखौ आं बुजिबाय नों मानो बे जायगाखौ नागारनानै थांनो बादों नों सोमखोरखौ टाउनाव थाङोब्ला आन्दायजानो गिदिं नङासै जिंगा दासि गोजानाव नङाथ' क'क्राझारावसो आंबो बे बिथा आरो गामिखौ गारनानै थांनो गोसो गैयामोन अन्जु नाथाय बे गामिनि मानसिफ्रा जोंखौ मोजां मेगनजों नाया आइ आफानि सायाव सन्देह लानानै जानानै थांखांनायफोरखौ गोसोखांनानै दुखुथिया जिउआव आरो दुखु होनानै दालासै नोंसोर गाबबा आंबो दा गाबसै नोंसोर सिरि थादो नोंसोर गाबनानै जेबो मुलाम्फा गैला अन्जु नों जिंगा दासि थार मोजां मोननाया लामा आन्दाया हाजो हाला दैमा दैसा लैथो लैथोमा बबेखानि हिमालय हाजोआबो होबथानो हानाय नङा
थौदो माबार साना सानजौबाय बेनो अन्जु नोंनि मिजिंनि रिंखांनाया खस्थ'खौ खस्थ' होनालासिनो सान्दुं अखा मालायनाव रुवाथि बैनानै नोंदाखौ मदद होनायनि फिथाइया बेनो अन्जु है रावबो गैया सालाफ्रा बोरैबा मोदोम गोरनानै न'खौनो गारनानै बहाबा दोरोलांग्रोबाय हनै थाला बन्दसो नों थिगखौनो बुंदों सालाफ्रा मोनाममारदोंसै बावबो रावबो गैया आच्छा जाबाय थुदो ओइ बोराय बे न'नि मानसिफ्रा बहा थांजोबदोंब्रा जानलै बहा थांजोबखो रावनोबो खिन्थालाङाखै होद बोराय खिथानोबो रोङाब्रा बियो 어이 히로 마 언제 걸리고 없네 당내 남았는래 लोगो हम दाम नोंसोरनो माने आरो अन्जुखौ नोंसोरनो मानो नांगौ एइ नुदोंब्ला मोजाङै खिथा नङाब्ला 언제걸 लोगो मोनब्लानो खत्तम मा बुंनो डेभिड एइ जाम्बा अन्जुआ न'आव गैला न'आ थाला बन्द'जोब सोर जाखो आदै मादै नोंसोर आंखौ बबाव सिनायनो हानो आं बै खारगामि गामिनि सम्बारू माहाजोननि फिसाला सोमखोर ए नों अन्जुनि खबर लानो फैदोंना आदै औ मादै नोंसोर खिन्थानो हागोन दा अन्जुआ बबाव दं जोंबो मोजाङै मिथिया आदै फिसा रंगिनायाबो जोंखौ नेवसिनानै अन्जु बिदाजों थांफाबाय अबयस्से बेवहाय रंगिनानि जेबो दाय गैया गासिबो दायानो जोंनिनो बेफोरखौ दोनथ'दा आदै समाव गासिबो थिग जाजोबगोन मिथिगौबा खिथादोल' खोनानो मोनदों अन्जु बिदाया टाउनाव न' लुबायनो
नों बिलिफां मोननोखौ मिथिगौ नामा? गैयालै आदा आं मिथिया बै थुरिबारिनि नङा खासिबारिनि सोर बिलिफां मोनलाय? खासिबारिनि सेल्टेक्स अफिसारा गैया आं मिथिया गाज्रि दा मोनसै दे आदा दे आंबो मिथियालै आदा फंबाय नों बिलिफां होनाय न'खौ मिथिगौ नामा? आं सिनायालै सोर जाखो बिबा? बै माबा खासिबारिनि सेल्टेक्स अफिसार आं मिथियालै आदा गाज्रि दा मोनसै थादो आदा अन्जु हनै सोरबा बिबायारि फैदों 5 रांसो हैथां न अन्जु बिबायारि मानो गावखो ओंखाम उखैनो फैदोंदां ओंखाम गोजां दंबा खुरना हैथां Hello? Police station? Yes. Yes. Please hurry up. Aduh!
डेभिड दलय गसं लोरद बाब्लानो गुलि खालामनो गोनां जागोन बुंनाय नोंखौ सोर बेबादि हाबा मावनो थिना बुं नों सोरनि थिननायाव बेबादि हाबाखौ मावा निजिरा एरासिम You are under arrest. नों उन्जुनि सायाव attempt to murder conspiracy बाहायदों बे दायनि थाखाय निजिरा आं नोंखौ एरेस्ट खालामनाय जासिगोन सार नों दानो आंखौ एरेस्ट खालामनो हाया आंहा सोमखोरनाव माखासे खोथा सोंनांगौ दं नों बुंनो हागोन दा आंखौ मोजां मोना होननानै आं नोंखौ मोजां मोना नोंनि फुराखौनो थाखाय ना नोंखौ ना खानाय बायदि सिसि खानाय मोनबाय लाजि गैयै हौवा नों आंखौ मोजां मोनाबा बे माथो आं मिथिया नों आंखौ हाबा लानांगौ आं नोंखौ हाबा लानो हाया मानो हाया नों गोदो खोथा होखानाया मा जाखो दा सोमखोरा दे आंखौसो हाबा लानो ओंखानाय गोदो समाय लाखानाय सोमखोरा आंनिसो सिथा बैथालि बाजारि मालायनि गोसो थोनाय हौवाखौ गोसो थोग्रा नोंलाय नोंसो गोसो थोदों नोंसो र' खोथाखौ आं गासिबो हमनो हाबाय नोंगौ सोमखोरा बिसोर सानैखौबो मोजां मोनो बेनिखायनो बिसोर सानैयाबो बुंनो राइट दं नोंसोर बयबो खोनासं आं मोनसे राहा दिरुनबाय जाहाथे जिबौआबो थैया लावथियाबो बाया मा राहा सार ना सानैखौ स्रें बिहारि हाबा नागिरदों राहाया बेनो जायनो सोमखोरजों मोजां मोनलायनायनि फोरमानखौ दिन्थिनो हागोन बेनो देरहागोन आरो सोमखोरजों हाबा जागोन जोंना इन्सपेक्टर सारा थिगखौनो बुंदों आंबो इन्सपेक्टर मोसाहारिनि रावखौनो मोजां मोनबाय दा गाव गाबागाव फोरमानखौ जोंनि सिगाङाव दिन्थिदो नैबे सोमखोरा हरनाय गांसे लाभ लेटार आरो बेनिफ्राय माबाफोर फोरमान दंबावो दं सार नाथाय बाव गैया थौ बै बर'नि जारिमिनारि एलआइसि सार हाग्रायाव फै सार फै बैयावनोमोन फै सार फै सार बैथिंनोमोन फै बिथिं सार बे खन्द'आवनोमोन सार बेनोमोन सार बे फुङावनो पाना खिनानै जे समायखिरा लादोंमोन जों दिनै नोंनि मोदोमाव बे मोजां मोनलायनायनि महरनि नेरसोनखौ दाफुंनानै थैस' थांस'नि रादायखाबाय नाथाय सोरबा हत'सुरा सिखावा दानफायनानै लांबाय थौदो निज्रा गाबनानै मा जाबावनो नों जोंनो जेबो फोरमानखौनो दिन्थिनो हायाखिसै आंबो गाबनो ओंखारलै सार डट बट बक सारि सार नो पास
जेना सार अनजुआ आंनि बायदि लाभ लेटार एबा जेबो फोरमान दिन्थिनो हायागौ माने अफ कोर्स अनजु नोंदि सोमखोरखौ मोजां मोनो बेनि फोरमानखौ नों मा होनो हायो देनाय बुंनायसाय बोरो माथो मोनबो दिन्थिनो रोंजा मानो हादिया नों हादिया हायो सार नाथाय सोमखोरमोननि न'आव थांनांगोन अनजु नों बायदि खि भुत रुवाथिया मा फोरमान दिन्थिनानो सार आंथ' लेखाबो रोङा आं माबोरै लिरनानै दोननो बेखायनो सोमखोरा आंखौ जाय दिनाव मोजां मोननायनि रादाय होयो अब्लानो आंबो बेबादि रायलायगाफा फालियाव गान्थि खागाफा खानानै दोनो आं सार इ सादैया ओरैसो बुंफ्लालाबायथारो आं बायदि हाब्रुनि बिबारखौलाय सोर नायसंलाबायनोसै मा खोथा आदा आं बादि लेखा रोङै नेहात सासे रुवाथि बिमा बिफा गैजा रोङै मावरियाफोर नों लानो सानब्लाबो नोंसिनि आयंमोन आरो आब'मोनहा बेनिफ्राय देरसिन आरो सैथो फोरमानखौनो आं होनो हागोन सार नोंनि सिनायथिया आं सोमखोरनि असे फंबाय आरो अनजुनि जानो गोनां बिबोनां मोगथा आच्छा नों मा फोरमान होनो हागोन इन्सपेक्टर साहब आंनि जानो गोनां बिबाजै अनजुआ आदा सोमखोरनि 3 दाननि गथ'नि बिमा जानानै दं सोमखोर बे बाथ्राफ्रा खिथा फिसा अनजु आंखौनि मा होदो आयं मा आयंबाव आफाखौनो होनदो ना दिनै नोंहा गाबनायनि दिन नङा दिनै रंजानायनिसो दिन फैदो बिहामजो फिसा सोमखोर नोंनि गोथार गोसोजों मोजां मोननायखौ नुनानै आं जोबोद गोजोनबाय बिदिब्ला आहा माथो खोथा बुंबावनांगौ दं समाजनि नेमखान्थि बादियै जुलिखौ होनानै होबानो जाबाय निजिरा नों जेनबाय हावलदार निजिराखौ गारियाव थिखांहैदो
जिउआ दिनै आंनि आखायावसो निजरा नों बेबादि खालामनो हाया नोङो आयेननि मेगनाव गेजेन इन्सपेक्टर आं देरहाबाय इन्सपेक्टर नों जेनबाय इन्सपेक्टर निजरा निजरा नों मानो बिदि खालामलांखो हामाखिसै निजरा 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 ओइ निजरा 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 सोमखोर निजरा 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 नों देरहाबाय निजरा निजरा मायंआलाय आयं लाफाथि आयं हिनजावा थुरिबारियावसो रुवाथि सोंनो थांनो नागिरदोंमोन आयं नोंनोबो गालांखासै नामा आयं गालांदो बेयावनो हाब माबा बुरिसिन देलायलाय साबसिनसो नुलायलांबायब्रा सोमखोर बिमा नोंखौलाय नंमारगौ बोरायफोर बुरिफ्रा नोंनि मुंखौ मागोना सोरगोनि अप्सरानि मुं बुरबुसिखौ दोनमाराखै गावखौनो दासो सेंग्रा गोरलै मोनखो ना माखोसै नोंलाय बिहामजो बिजामादै मोननो हामलायनाय फिसाजो फिसाला थालायनानैबो हा गोसोखौ मानोथो बोराय होनानै लानांगौ फाले ना नङा मोनले दादां नंथारगौ आयं गोसोखौ बोराय होयोब्ला देहाबो बोरायफायो नंखायनो गोसोखौ बोराय होनो नाङा आरो दाजाब देरहरबाव दे आयं बे खुमब्राया हानानै संदो दे आयं मोले दारजां आयं बे दाउला भेराया गोदानानै लाफाथिनो होदो आयं हागोन आयं
सोमखोराबो दिनैनो थांफिनसिगोन हस्टेलाव क्लासआ सोलिफिनबाय नामा हा सोरखौथो सोंहैनो फालाय हनै थुरिबारियाव नादेबनि फिसाजोखौ दानो नागिरखायाबा देनां मोनस्लाबलायनाय नङा ए मा खालामदों नादेब माथो उर्बुसिसोलाय माबाहाय नै इन्दि फुथुबसो लुगासिनो दं आं थांनाय सिंखावरि बै खामफ्लायखौ बोथ्रोदनानै होनो मादैनो गावनो हैनो हाथारो दे जिरायदो हामाना आथिं लावबोदों माबाहाय आं मावग्रासो खबर लानो फैदोंमोन हा हनै थाग्राजों रायलायदो थाग्राया आंसो बन्दोबस्तखौ आंसो खालामगोन हा दे रायलायदो बेथना संसाराव जा सोलिदों बेनो जागोन नाथाय आङो बेखौ बुंखायो कुकार गेस दंना गैया माइ मिल दै साखोग्रा मेसिन दंना गैया टिभि दंना गैया आरो सेंग्राफोर दंना गैया बेफोर सुबिदाखौ होनो हाब्लासो आं थागोन हाब आदै आंथ' गेसबो लाथ'वाखै आरो एफा बुरजा मानसिनि जानाय जोंनावलाय बहा गेसजों फोमोननो हानोसै आरो जोंलाय गामिनि मानसि जोंनावलाय बहा माइ मिल आरो बहा दै सारखोग्रा मेसिन थानोसै आयौ जेबो गैयै माहाजोनफोरनाव आं थाहैयाहाय दस्राफोरखौ सोंहैदो माबाया बिखायानो खावसे थाल्ला गाथारबाय आंहा आयै बोरो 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 फै फाग्ला हंगार मा आखिनाना आगदाना गादों आं अरजाब होफिननि बेनाबाथाय बाराद्रायथार बांद्राय जाथारो बाराबा दायं होनानो खोन्थाहरजागोन आंजों आंहालाय नै बेखौसो सावजानो फैखादों ओइ लाफाथि अननानै एसे सावनानै हरदोब्रा आं अननोबो रोङा सावनोबो रोङा आंहा ओंख्रि एरनांगौ न नोंहा नैबे खिथुखौ जादो खुगा बारा जानायनि नाथाय नैबे मोननैखौ हले दाजादे हामानो सावां सावां मुगै सुगै हेलौ सोमखोर नोंथां हाब एफा गोबाव मा जाहाबालै ओजों आमोखिया जोंनाव सोंलागासिनो हाब नंथारलै बियो सिबाय निजिरा खमाम थामथा गोसोना दं नोंखौ एसे फाक होबावबा अन्थाइ बायदि गोरा जाबावसिगौमोन खोमा देलै दे नोंसिनाबाथाय कल्पनाफ्रानो आं बहाथो थांनो बर मोननायखाय टाइम पास खालामनो टाउनावनो सोमखोरा दाबो हस्टेलाव फैफिनाखै नामा बिरदाव फैबाय जोंबो दासो लोगो मोनदों हस्टेल गेटआव अन्नानै खोन्थाहैदां केन्टिनाव दं होननानै मा जानो दे आं कफि लोंहोगोन मानसि नाहरनायखौ मिथिया नाहरगोन गावसो खदै गगोन थ'ना बबेबा निजोम जायगायाव जिरायहैनि सोमखोरा दा नों आंखौ मानो गोसोआव दुखु होबाय थायो होमबा आं नोंखौ मा दुखु होखो नोंहा होमबा एफा गोबाव न'आव थांनानै थाहैनांगौ आदा आं नोंखौ दसे नुवाब्लानो थानो हाला
आरो नोंनि थाखायनो आं कलेजखौ बन्द' जाजानो बाबाय। निजिरा नों आंखौ एसेबां गोथौ गोसोजों मोजां मोनथारबायना? नोंनि खोमाया आंनि बिखायाव होननायसै बेसेबां माइ सौनाय बायदि दुबदुब दुबदाब सुग्लिदों। बिखायाव दांनानै नायनाय बेसेबां रोहो रोहो खामग्लिदों। अन्जु APSC परिखानि थाखाय बिजाथिफोरखौ आरज बिलाइ होनो थाखाय खावलायहरदों। आं बे आनजादखौ खेबसे होबावनोसै नामा? होबावबानो जाबाय। इसोरा अनोबा खेबसे नङा खेबसे जफैगोन आदा। आनजादखौ होब्लाथ' आङो पासखौ जाखागोन। नाथाय पास जामालाय मा जानो अन्जु? दानि दिनाव रां होनो हायाब्ला एपइन्टमेन्टखौ आं बोरै मोननो? गैया होननानै जनानै थाबा जानाय नङा आदा। गाराया जाब्ला मुलियाबो ओंखारो। नों मा बुंनो सानदों अन्जु? आं रुवाथिखौ थाफिनसै आदा। रुवाथिनि बेथना फोलोमनो थोआ अन्जु। अन्जु आं बेनिखायनो नोंखौ मालायनाव दोननो बाबायमोन। नांगौबा आंनो दिन हाजिरा मावनोसै। नों बिदि दासान आदा। BA पास जालायनानै नों माब्रै मालायनाव दिन हाजिरा मावनो? आं नोंखौ मावनो होनो हाया आदा। नांगौबा आं जेलाव थागोन। बे माहाजोननाव गोबाव सम फैगोन आरो आं रांखौ बिग्रायजोबनानै लाबोगोन। अन्जु नोंनि रुवाथि संनायखौ माबा बिहामजो नागिरनाय बादिसो मोनथारबायलै आं। खुसिसो मोनदों? खुसि मोनाखैलै बिमा। नोंनि सामफ्रामबो रुवाथि नागिरनाय खस्थ'खौ नुनानैसो बुंदां। मालाय रुवाथिफ्रा मेसेंब्लाथाय न'आव जिरायनो लुगैयो बा फिसाइ जनायनि असिलायै सि दाथुमो। सोरबाया सोरबा नायफैगौब्ला सोंफैगौबा लामा नायनानै थायो। खायफा खायफा दाहोना रुवाथिया खोथा होलायनाय थाखायो। नै आयं, नैबे नोमायाव लोंनाय खाबा लांफादो। दिनैलाय बहाथो सोंनाय हैनो नागिरदों आयं? ह नैबे दावलिगुरियाव बे अखालि दायना दायनि होननानै बिमा बिफा बुथारजानाय गथ'आ बे मावरिया गथ'खौनो सोंहैनाय नां। ए आदा बेदरखौ जाजोबदो। जादो ना? नांला। मानोथो हरजोबखो आंलाय? जादो। ए ओंखाम जाबायबो? औ आयं। मा ओंख्रि जाखोमोन आयं? दालि जहल बेदर एवनायसोमोन। ए जिरायफैफादो। हा मानोबा फैदोंमोन आयंआ? ए आं नैबे आयंखौसो मावग्रा सोंनो फैदोंमोन। थायो ना थाया? थायो आयं थायो।
थाग्रायाथ' थायो नाथाय आंसो दोननो बाबायमोन आं थाहैगोन आयं आदाया दोननो बाबाबो न'आव थानानैलाय माथो खालामसै नोंनि गोसोसै अनजु बारा सिन्था खालामनांला आयं मेसेङाव दाहोना 3 रुवाथि 2 लाखायो बारा खस्थ' जानाय नंला माइफोरखौबो मिलावनो हैखायो सौनांखाला खस्थ'आ आंनि थाखाय जेबो नङा आयं नाथाय आयंखौ फंसे खोथासो खावलायनो लुगैदां मा खोथा आयं नाथाय आयंआ बेथनखौ खेबसेयैनो स्र' हरजोबग्रोनांगोन मानोना आदानि खामानिनि थाखाय रां नांगौ जादों दे जागोन बियो आयं नोमायंजों रायलायनानै होगोन आं आवसावाखौ आइयै मा इसे गोदैलै मा जादों मा चकलेट लेट देम ग' चकलेटनि गोदैफ्रा माथो मोनजानानै गोदै मोनखो होमबालाय नों दहाय आवसावाखौ बुंनाया जेन'ब्ला हाबा जागोदान बिसिया साइखौ अननायजों बुंनायसो इसोर लाजियाबो मोज्लि दारजां मोखि देलेलेया नोंखौलाय सोर हाबा लालाबायनोहाय ओइ लाफाथि नोंबानो आंनि बिखायाव जौजों गेव गेव सुनाय बायदि खोथाजों सुयोब्रा नों जुदि बेबादि आंखौ दुखु होबाय थायोब्ला आं उन्दुग्रा सौरायाव दिन्दां फासि नांनानै थैगोनलै आङो हाबाब मानसि बिलाइ सना खोदैजों मोदैजों दागाबसै सना दागाबसै नोंहा मानो आंखौ लाव लाव गोसोथोनांगौलाय आंबा गावखौ आमथा आमथा गोसोथोगोन दे हामबाय दागाबसै आंबो नोंखौ जंखायदोंसो आंबो नोंखौ सिरि सिरि मोथो मोथो आमथा आमथा मोजां मोनखायो देलाय बिदिबालाय खेबसे ओहाय मा सोरबा फैसनगोन आं मिथियालै आं मिथिया नोंसोर मा रायलायदोंलै हा गोसोथोलायनोबा मोजाङै गोसोथो सैमा हरलायनो हायाबा मुस्किल दं मा जाबावनोब्रा बे मोगथांजोंलाय बेनावबा मा मा दुखु दं गावसोर मिथिसिगौ शिलंआव फरायनो थाहैनायनिफ्रायनो माबा बोरै बोरै जाखोथाय ड्राग्सबो सोबग्रा जाबायनो ए हनै आयं हिन्जाव रुवाथि गोदान लायनाया सफैबाय बहा न' आयं नोंनि गोदान लोगोखौ न'आव लिंलांदो मोजां मोननाया धोनि गोरिब गेदेर उन्दै बासिनो हाया लाभ इज लाइफ नों मानो गावखौनो इसिबां उन्दै साननानै लायो होनबा बिलिफां रंगिना नों मा बुंनो सानदों बेखौ आं गासिबो मोजाङै मिन्थिजोबगौ नों नोंनि बे साननायखौ गोरबो बिखानिफ्राय बोखानानै गार नों आंखौ
आंखौ बिब्दि रावजों दुखु दाहोसै बिलिफां। आं मिन्थिगौ बिलिफां, बे संसाराव नोंहा नोंनि बिनानाव अनजुनि अनगा रावबो गैया। बिलिफां, नोंनि अरायनि जिउनि लोगो जानानै नोंखौ सिबिनो गोसोआव थिरां लाबाय। नों हास्थायनाय बायदि आंबो हास्थायो रंगिना। नाथाय जोंनि गोथार मोजां मोनलायनायाव बबे समाव मा रोखोमनि बारहुंखा बारबोगोन? रंगिनाया माथो बे दायनानि फिसा थि गैयै बिलिफांखौ गोसथोयैनो नों खोनायाखै? खोनानायालाय खोनाबाय। खोनामालाय आंलाय माथो खालामनांगौ हिन्जाव मानसियालाय? जानाय नंला, माबार गोख्रैनो गुबुन लामा दिहुननांसिगोन। खोनासंलाय, बै थुरिबारिनि मंगल माहाजोननि फिसाज्लाया इन्जिनियार कर्स फरायनाया जोब्बाय नामानो? दा बिफाया मोनोब्ला साख्रि मोनथ'वाब्लाबो हाबाखौ होग्रोनो सानदोंनो। बेखौनो रायथिनांगौ जाबाय नामा? मालायबा लांगोन ना लाङा, फसायगोन ना फसाया बिबा? लाङोलै, मानो फसाया जानो? दाख्लैमबा बे जोंनि गामिनि सायरामजोंनो रायलायसो गारदोंनो। नै सायरामा आंनो खोन्थाजोबखाबाय। हा बिदिब्लालाय माबार थाब खब्रा खब्रि खालामदो। जुदि गलाम होनानै नोंसिनि आइ आफाया हथ्रा होननानै गुबुन राहा लायो। नों बिब्दि दाबुं बिलिफां, आं हागौमानि आइ आफाखौ राजि खालामगोन। इंराजियाव मोनसे खोथा दं रंगिना, all people honor the rich man but no one care the poor man. नों गोसो लोरबां खालामनानै दाला बिलिफां। आं जेब्लाबो नोंनिनोखा।